गोजोनदों लोगोफोर आरोबाव दिनै नोंथांमोनजोंहाय आङो मोनसे गोदान टपिकखौ लानानै रायज्लायनो थाखाय बे भिडिअखौ खालामहरनाय जाबाय। जोङो मिथिगौ जोंनि मबाइलावहाय गुबुन गुबुन समफोराव आरो गुबुन गुबुन वेबसाइट्सफोरनि गेजेरजों आरो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय WhatsApp, Facebook, Twitter आरो मेसेन्जारफोरनि गेजेरजों जोंनियावहाय मबाइलफ्राव मेसेज फैयो जे नोंथाङा जिसुआ जे गोख्रै फैगौ बेखौहाय 20 सुबुंनो गोख्रैनो सेन्ड खालामहराब्ला नोंथांनि लाइफआवहाय 5 बोसोर बा 10 बोसोर साननायफ्रा जाफुंनाय नङा एबा गासिबो फेलार जागोन बेबादि जोंनाव मेसेज फैयो। फर एग्जाम्पल जिसुआ गोख्रैनो फैगौ नोंथाङा बेखौ जुदि 20 सुबुंनो गोख्रैनो दैथायहराब्ला नोंथांनि साननाया जेबो जानाय नङा एबा फलाय जागोन एबा साक्सेस जानाय नङा। दा जोङो बेबादि मेसेजखौ लानानै जोङो रायज्लायगोन लोगोफोर। जोंनि एक्चुअलि जोंनि बाइबेला जोंखौ मा फोरोंदों बेफोरखौहाय जोङो लानानै माबायदि बिजिरनांगौ आं बेखौ लानानै भिडिअखौहाय खालामनाय जाबाय। स' वेलकाम लोगोफोर आंनि बे इउटुब चेनेलावहाय जोङो दिनैहाय जोंनि बे टपिकखौ जागायनो। एक्चुअलि बेबादि मेसेजआ फार्स्टआवहाय फेसबुकनिफ्राय फैदोंमोन। नोंथांमोना सार्च खालामोब्ला नोंथांमोना गुगोलाव टाइप खालामना नायोब्ला नुनो मोनगोन बेबादि सोदोबा एक्चुअलि फेसबुकआवहाय बिजनेसमेनफोर जायफ्रा फेसबुक पेज सालायो बेबादि मानसिफ्रा बेबादि आर्टिकेलखौ लिरो। फर एग्जाम्पल आंहा फेसबुक पेज दङ, आंनि फेसबुक पेजआवहाय 1000 लाइकार्स दङ, 1000 लाइक खालामनानै दङ। दा आङो आंनि बे फेसबुक पेजजोंहाय आङो बिजनेस सालायो आरो आंनि बे फेसबुक पेजआवहाय आङो बे आर्टिकेलखौ लिरनानै फर एग्जाम्पल आपके पास आज रात बहुत ही अच्छा एक धन आने वाले हैं, अगर आपने इसको सेंड नहीं किया तो आप 9 साल तक कभी सक्सेस नहीं हो पाएगा। बेबादि मेसेज लिरनानै बे जाय फेसबुक पेज सालायगिरि बिथाङा बेखौ मा खालामो फेसबुक पेजआव हगारना होयो आरो फेसबुक पेजआवहाय जेसेबां मानसिफ्रा बेखौ नुयो बेखौ फोथायनानैहाय बिनि जे बिजनेस प्लान बेखौथ' रावबो मिथिया, नाथाय बियो बिजनेस प्लाननि थाखाय बेबादि आर्टिकेलखौ लिरो जे जुदि नोङो बेखौ सेन्ड खालायाब्ला नोंथांनि साननाया जाफुंनाय नङा। थारमाने नोंथाङा जेसेबां बिथांनि फेसबुकनि बे आर्टिकेलखौ सेन्ड खालायनानै होगोन बिथांनि पेजआव एसेबां भिउस फैगोन आरो बे भिउसआव जेसेबांनाखि एडभार्टाइजमेन्ट हाबगोन एडसेन्सनि थ्रु बिथांनावहाय फैसा हाबहैयो। स' बेबादिनिफ्राय जोंनि बे दिनैनि बाइबेलनि जे जुदि जोङो 20 जन मानसिनो फाथायाब्ला नोंथांनि साननाया जाफुंनाय नङा बेबादि जिखुनु बाइबेलावहाय जोंनि बाइबेलावहाय शास्त्र बिजाबावहाय बेबायदि लिरनाय गैया आं सानो आरो आं मोनाखै। दिनै जोङो बेखौनो बिजिरगोन लोगोफोर। एक्चुअलि जों मानसिफ्रा बयबो खोनानानैनो थाबै फोथायो आरो जोङो नुवालाबानो बिजिरालाबानो जों गासैखौबो थाबनो फोथायनानै लायो। नाथाय थारैनो बेबादि मेसेजआ जोंनि थाखाय ट्रु नंगौना नङा आरो जों बेयाव फोथायनांगौना फोथायनाङा जोंनि बाइबेला मा होनदों जों बेखौ एसे नायनि। दिनैहाय जोंनि मानसिफ्रा बे फेसबुक पेजनि जे बिथांमोना बिजनेस खालामदोंमोन बे बिजनेसनि जे आर्टिकेल बेबादि कनसेप्टखौहाय कपि खालामबाय आरो जोंनि मानसिफ्राबो बेवहाय जोंनि बाथ्राखौ सोबाय जे जिसुआ गोख्रैनो फैगौ नोङो जुदि बेखौ फोथायाब्ला एबा नोङो बेखौ जुदि 20 सुबुंनो सेन्ड खालायाब्ला नोंथांनि साननाया जाफुंनाय नङा। बेबायदि खुनु बाइबेलाव लिरनाय गैया एबा जोंनि बाइबेलाव लिरनाय गैया। जोंनि बाइबेला गोथार शास्त्रआ जोंनो मा होनदों जोङो बेखौ नायनांगौ। थारैनो नंगौ जोङो जिसुनि जे बोसोनफोर जोङो खृष्टान जानानै जों मावनांगौ, जोङो गस्पेल शेयारिं खालामनांगौ। माथाइनि 28-19निफ्राय 20 सिमाव जों फरायना मोननो हायो। नोंसोरो बुहुमानियाव थां आरो बुहुमानियाव थांनानै बिफा बिसा गोथार जिउनि मुङै आंनि बाथ्राफोरखौ फोसावै फोसावै आंनि सोलोफोर खालाय। आरो जोङो मोननो हायो मार्कुसनि 16नि 15आवबो जों मोननो हायो। मार्कुसनि 16नि 15आवबो बेखौनो बुंदों आरो लुकासनि 14नि तेसावबो जोङो बेखौ मोननो हायो 14नि 23आवहाय जे नोंसोरो बुहुमानियाव थां आरो बिफा बिसा गोथार जिउनि मुङै नोंसोरो आंनि बाथ्राखौ फोसावै फोसावै आंनि सोलोफोर खालाम। थारैनो जोंखौ इसोरनि बाथ्राखौ फोसावनो थाखाय जोंखौहाय थिननाय जादों लोगोफोर। बाइबेलाव जोंनो डाइरेक्सनखौ होदों। जों बयहाबो डिउटिस दङ, जों इसोरनि बाथ्राखौ फोसावनांगौ। नाथाय जोंनि जे माखासे इसोरनि बाथ्राखौ फोसावनायनि टेकनिक एबा लामाफोर बे जोंनि थाखाय गोरोन्थि जानो हागौ। जों बेखौ एसे नायलांनि। फर एग्जाम्पल बिथांमोना बुंबाय
जायहा आंनो सेन्ड खालामबाय बे मेसेजखौ जे आंहा जुदि आङो बे जिसुआ गोख्रै फैगौ आं बेखौ सेन्ड खालायाबा आंनि लाइफआवहाय 10 years मालाबाबो साक्सेस जानाय नङा। नाथाय जोंनि बाइबेला जोंनो मा होनदों जोङो नुनो मोनो लोगोफोर एक्लेसियासनि 3 आवहाय बुंदों जोङो फरायला मोननो हायो एक्लेसियासनि 3 chapter verse 1 निफ्राय जोङो फरायलांना मोननो हायो संसाराव जानाय गासैबो घटनायानो इसोरनि इच्छा बादिसो जायो आरो बिनि फसंखानाय दिन बादिसो जायो। थैनाय थांनाय माहाजोन जानाय गरिब जानाय सोरबा देरनाय लावनाय गोरों गोरा जानाय बे गासैबो इसोरनि आखायाव इसोरानो होयो इसोरानो लांफिनो। जोङो बेवहाय मानसिनि खुनु आखाइ गैया एबा जोंनि जे 10 years साक्सेस जानाय नङा होननायजों जोंनि जिउआ जोबस्रांनायबो नङा आरो जोंनि केरियारा गोदोनायबो नङा बे गासैबो इसोरनि आखायाव। मानोना जोंखौ बाइबेलाव बुंनाय जादों 1 सामुएलनि 2:6 निफ्राय फरायला मोनगोन इसोरानो फोथैयोनो इसोरानो फोथाङो इसोरानो गोनां गिदिर खालामो इसोरानो हावरिया खालामो इसोरानो हावरियाफोरखौबो हाद्रिनिफ्राय बोखांनानै गोनां गिदिर खालामो आरो गोनां गोराफोरखौबो रोङै खालामनो हायो। 1 सामुएलनि 2:6 निफ्राय जोङो फरायला मोननो हायो। स' जोंखौहाय बाइबेलाव क्लियारलि बुंदों लोगोफोर जे इसोरानो गासैनिबो प्रभाइडार। जोंहा बेयावहाय जुदि जोङो बे फेक मेसेजखौहाय बे मबाइलनि थ्रु जोङो SMS खालायाबा जोंनि हादे 10 years जोङो बेक जागोन एबा आंनि लाइफआ आंनि केरियारा बरबाद जागोन जोबस्रांनाय फैगोन बेबादि बाइबेलावहाय लिरनाय गैया। नाथाय जोङो गासैखौबो मिथिगौ जे जोङो जोंनि मावनायजोंसो हार्ड वर्किंजोंसो इसोरनि बाथ्राखौ जोङो फोसावनो हायो। नोंथाङा बाइबेल पट मोजां मोनसे कनसेप्ट लानानै नोंथाङा सेन्ड खालामनो हायो लोगोफोरनो। नाथाय बेबायदि नङा जे जोङो सोरखौबा धुमखिनानै जोङो सिगिनानै जोङो इसोरनि बाथ्राखौ फोसावनाया बियो राइट चइस जायाखै आं सानो। आरो जों मोननो हायो एफिसियान्सनि chapter 5:8 निफ्राय 14 सिमाव जोङो फरायला मोननो हायो जोङो मा लिरदों जोङो बेखौ एसे फरायनानै नायनो। बेयाव होनदों रावबो नोंसोरखौ नंबां जाबां बाथ्राफोरजों दा आन्दायहोथों मानोना इसोरनि बोराबनाया बेफोरनि थाखाय मानियिनि फिसाफोरनि सायाव फैयो। बेनिखायनो नोंसोरो बिसोरजों मोनफाग्राफोर दाजा मानोना नोंसोरो गोदो खोमसिमोन नाथाय नोंसोरो दानो फोरबुनियाव स्रां जाबाय नोंसोरो स्रांनि फिसाफोर बादि थाबाय। दिनै जोङो मोननो हायो जोङो गोदो खोमसिमोन नाथाय जों दा स्रां जाबाय आरो जोङो बेबादि जोंनि नंबां जाबां बाथ्राफोरजों एबा जे नोंथाङा जुदि नैबे मोनसे मेसेजखौ सेन्ड खालायाबा नोंथांनि हल फेमिलिया खैफोद गोग्लैगोन। जोंनि इसोराथ' बेबायदि खैफोद होग्रा इसोर नङा बे जोंखौ गोजोन होग्रा इसोर जोंनि लामा दिन्थिग्रा इसोर जोंनि रैखागिरि इसोर बियो। जोंनि जुदि इसोरनि बाथ्राखौ बाय फर्स सेन्ड खालामाब्ला जोंनि लाइफआ केरियारा बरबाद जागोन बेबादि जोंनि बाइबेलाव लिरनाय गैया। बेनिखायनो जोंखौ बुंदों नंखाय बाखाय बाथ्राफोरजों नोंसोरखौ दा आन्दायहोथों। जोंनि जे बाइबेलनि बाथ्रा जे SMS बिनि इसोरनि बाथ्राया जे नंखाय आं बेखौ बुङाखै नाथाय जोंनि जे इसोरनि बाथ्राखौ फोसावनायनि जे लामा बेयो गोरोन्थि एबा बिसो नंखाय। जोङो इसोरनि बाथ्राखौ जोङो सासे मानसिखौ जोङो बाय फर्स खालामनानै जों इसोरनि बाथ्राखौ फोसावनो हाया नाथाय जोङो गावनो मावनांगोन जों गावनो थाबायनांगोन अब्लासो जोङो इसोरनि बाथ्राखौ जोङो मावनो हागोन। दिनै जोङो बाइबेलावहाय जोंखौ बुंदों नोंसोरो दा आन्दायहोथों मानोना इसोरा गुस्थि फिनजाथावा। गालातियानि 6:7-10 सिमाव जों फरायला मोनगोन नोंसोरो दा आन्दाय मानोना इसोरा गुस्थि फिनजाथावा होननानै जों क्लियारलि बुङो। आङो बेखौ बुङा लोगोफोर जोङो जे इसोरनि बाथ्राखौ मबाइल एबा वाट्सएप मेसेन्जार टुइटार फेसबुक इउटुब जों बेफोराव शेयार खालायनाङा आं बेखौ बुङाखै नाथाय इसोरनि बाथ्रायाबो जे सेन्ड खालायग्राफोरनि इसोरनि बाथ्रा लिरहरनाया जे गोरोन्थि जायाखै आं बेखौबो बुङाखै गासिबो थिगैनो दङ नाथाय जोंनि जे इसोरनि बाथ्राखौ फोसावनायनि जे राहा लानाय लामा लानाय बियो जोंनि थाखाय गोरोन्थि। जोङो जोंनि लामाखौ चेन्ज खालामनांगोन जोंनि कनसेप्टखौ जों सोलायनांगोन। जोङो इसोरनि मोजां बाथ्रा मोनसे लिरनानै जोङो लोगोफोरनो सेन्ड खालायनो हायो आरो जों बुंनो हायो बेखौ नोंथाङा शेयार खालाय नाथाय बेबायदि बाय फर्स जोङो सासे मानसिखौ बेबादि मेसेज लिरनानै जोङो रावखौबो जोङो गोसो सोलायहोनो हाया। स' दिनैनि भिडिअ आङो बिसिमावनो आङो बे आंनि बुंनांगौखौ फोजोबबाय लोगोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनांगौ दङ बे राइट ना रं आरो आंनि बे भिडिअआनो गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै बे आंनि कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालाय आरो आंखौ साजेस्ट खालाय जेन' बेबायदि आरोबाव
ब्लाइन्ड बिलिफ्सनिफ्राय जों गोजानाव थानो हायो आरो ब्लाइन्ड बिलिफ्सफ्रा मा जोङो बेफोरखौहाय बुजिनो थाखाय जोङो जेन' गाव गावनो बिजिरो आरो सांग्रां जायो जों बेफोरनिफ्राय सांग्रां जानांगौ जेन' जोङो आन्दायै बायदि स' नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हागौमानि लाइक खालाम आरो हागौमानि शेयार खालाम जेन' बे ब्लाइन्ड बिलिफनिफ्राय जों गोजानाव थानो हायो आरो जोंनि जे सैथो मावनांगौ हाबा जोङो बेखौ मावनो हायो स' थेंक इउ लोगोफोर दिनैनि थाखाय एसेयावनो जोब्बाय नोंथां बयजोंबो गोजोन्थों।